गावनि गथ' गथायखौ फरायहोनो फिसा फिला दुखान होनानै जानाय दुखुथिया बर' बिमानि दखाननिफ्राय सिनाय मोनै दुथां सिखावफोरा गासैबो मुवा बेसादखौ खावनानै लांजोबदों चिरां जिल्ला खुंग्रिंनिफ्राय। दासान्दि बिटिआर ओनसोलाव सिखाव खावनायनि जाथाया सम सम जागासिनो दं। थांनाय हराव चिरां जिल्ला रुनिकाटा थाना आरो सान्तिपुर आउटपस्टनि सिङाव खुंग्रिं ओनसोलनि गोथौ जायगा सेलेखा बाजारनिफ्राय प्रतिभा बसुमतारीनि देलायग्रा जि जोम फानग्रा दखाननिफ्राय खमैब्लाबो 1.5 लाख रांसोनि मुवा बेसाद खावना लाङो आरो गंसे दखाननिफ्रायबो एसे मुवा बेसादफोरखौ खावना लांफादों, जायखौ दसमी बसुमतारीया गावनि फिसाजो प्रतिभा बसुमतारीनि एसे एनै मुवा बेसाद फाननानै दखान होनाया खावजानायखौ दुखु फोरमायनानै सोलिफु सरकारनिसिम राहा लानो आरो माबाफोर मोनगोननि आसा खालामना मदद खावलायहरदों। गुबुन फारसेथिं दखाननि कमिटिनि आरो थांनाय बोसोराव सासे दखानदार सिखाव खावजानायाबो बेबायदि सिखाव खावनायखौ दुखु फोरमायना जिंगा सिदोंदि बेबायदि सिखाव खावनाय जाथाया जाबाय थायोब्ला बोरै ओनसोला जौगानो होनना आरो सरकारनिसिम राहा लानो एबा खौरां लानो खावलायहरदों। बिदिबा नायलांदो सिखावनि उरखारियाव बर' बिमाया माबोरै मेगनाव मोदै बोहैनांगौ जादों। दायो बे सेलेखा बाजाराव जोङो गोरलै गोरलाम दखान होनानै जायो। बेखिनि टाइमाव जों एसेब्लाबो न'निफ्राय फानलु फाननानैनो दखान जोङो खुलिदोंमोन। फिसाफ्रा गैयाब्लाबो 1.5 लाखसोनि माल खहा जाबाय। दख'ना गस्ला साद्रि लाबोनानै फानफैनाय आरो प्रिन्टार आरो खानाय बोग्रा पार्लाराव बाहायग्रा बुस्थुफोरखौ गासिबो लानानै थांजोब्बाय। बेबायदि खहा जाबाय आरो जोंनि दखाननिफ्राय फिसाफोरनि दखाननिफ्राय थांनाय मोनायाव जादों। थांनाय शुक्रबाराव बिसोरो दखाननि माल लायजोब्बाय। ओमफ्राय सुनिबार खालिलाय माथो फाननो हाबावनो, ओरैनो ब्लाउस गस्ला गांनैसो नांबाय खोमा। शुक्रबाराव लायनाय मालखिनिया दिनै मोनायाव रबिबार मोनायाव सुनिबार मोनायावनो खावनानै लांजाजोब्बाय। साबिखौ हास'नानै दखानाव हाबनानै खावनानै लांजोब्बाय। दा बिसनि आखाइयाव माल लायफिननोनो थाइसेबो फैसायानो गैला। बेबायदि खहा खालामनानै गालांबाय। सोरखौबाबो सन्देह खालामो नामा? सन्देह जोंनियावथ' बेबायदि सन्देह जेबो मोननाय गैथ'वा जेबो। पुलिसनिसिम खोन्थाहैबाय नामा? खोन्थाहैनाय जाथ'वाखै। मा लुबैदों दा? सरकारनिसिम माबाफोर बुंनो गोसो जागोन नामा? लुबैनायाथ' लुबैखागोन। जों गैजायै मानसि, सरकारा जोंखौ हेफाजाब खालामोबा जोंबो बिराद मोजां मोनगोन। मानोना जोंबो थाइसे थाइनै बुथुमनानैनो बेजोंनो न'खर दालांनाय आरो फिसा फिसौ फोरोंनाय, बेखौ जोङो सरकारनिफ्राय मोनफिनोबा, अनसुंथाइ मोनफिनोबा बिराद जोङो गोजोननाय मोनगौ। सिगां समाव बिदि जायोना जायामोन? एनडिएफबिफोर गोनां समाव? एनडिएफबिफोर गोनां समावथ' बेफोरबायदिखौ जोङो खोनाफेराखैमोन आरो जाफेराखैमोनबो। दा बिसोर गैयैनिफ्राय बेफोरबायदि सिखाव दाखायतफोरखौ बारा जानाय मोनदों आरो। सेलेखागुरि दिल्ली बाजारनि आफादगिरि जानानै आं फंनैसो बिबुंथि होनो सानदों। मानोना जोंनि सेलेखागुरि बाजाराव थांनाय मोनायाव ओरैबायदि मोनसे दखाननिफ्राय गोबां बेसाद खावनानै लांदों। जोङो बेखौ सानाखैमोन जागोन होननानै, नाथाय बिथांनि सायाव बिराद खहा जाबाय। दा बेनिखायनो बिनि सायाव माबाफोर गभर्नमेन्टनिफ्राय नायबा माबा मोनसे साइडनिफ्राय जुदि अनसुंथाइ मोनोब्ला हरोब्ला आं बेखौ खावलायदों। मानोना जोङो मस्ट बेकवार्ड एरिया, जोंनाव जेबो डेभेलपमेन्टेलि जेबो गैखाया, बेखौ नुखाजोबो गभर्नमेन्टआनो। दा बेवहाय एसे दखान होनायखौनो जुदि बिदि दाखायत खालामलायनानै लाङोब्ला जोंनि ओनसोला डेभेलपमेन्ट जानाय नङा आरो जों जौगानाय नङा। दा बेनिखायनो आङो खावलायदों गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बे गथ'फोरनो, बे दखाननि जायनाखि लकसान जादों बिसोरनो एसे अनसुंथाइ होयोबा जोबोद मोजां जागोन। आं बेखौ खावलायनानै आं बेखिनिखौनो आं बुंदों बाजारनि आफादगिरि जानानै। पुलिसनिसिम नोंथांमोना पुलिस स्टेसनाव जोङो जुदि होनांगौबा जों होनोसै,
हो आइसिनो जों हैसै बेखौ जों गाबोन हैगोन इनफरमेसनखौ माने इनफरमेसनथ' होना बेखौ मा होनो एजाहार हैगोन खावनानै लांबाय नालाय जों एजाहार होगोन FIR होगोन दा मा बुस्थु लांदों बे गथ'फोरनि लकसानखौ बे गथ'फ्रासो मिथिगौ बेखौ लिरनायावसो जों देखायनांगोन नङा होमबा आं बेखिनिखौनो बुंबाय सिगां समाव NGP फोर गोनां समाव बिदि जेबो जायाखैमोन जायाखै दा फ्राय जोंनि ओनसोलाव बिदि जागासिनो माबाफोर दा जागासिनो दङ खुंग्रिङावबो खोनादों ओरै मा होनो बै माबायावबो खोनादों ओरैबो खोनादों सान्थिफुरावबो खोनादों मा सिस्टेमाव बिदि जादों जोंथ' हमनो हाया जोंथ' पाब्लिसिटि जोङो खुनुरुखुम ओरैनो बेकवार्ड एरिया हिसाबै जोङो लेर ओरैनो थाइसे थाइनैनि इनकाम जाथों होननानै जों बिजनेस गेलेदों दा बेखौबो खावनानै लांजोबोबा जों मा जानानै थागोन सोरखौबा सन्देह खालामदों नामा ओरैनो जोंनावथ' सन्देह गैया जों नुनोबो मोनाखै बे हरनि समाव मावफैनायखौ जों बुंस'नो हाया सोरखौबा बुंगोन बेबो उसुबिदा जागोन नुथारनाय जुदि उइटनेस गैयाबा जोंबोथ' बुंनो हाया नालाय जों नुवाखैयानो दा बेखायनो जों गभर्नमेन्ट लेभेलनिफ्रायनो जों आसा खालामो जे बे खहा जानाय गथ'फोरनो एसे अनसुंथाइ होफिनोबा बे जोबोद मोजां जागोन आं बेखौ खावलायबाय सिगां समाव बिदि जादों नामा जायाखै जाबाबो फिसा बिरि सिगारसो बेबादि कम्पिउटार माबा माबि लांनायनि जायाखै दिनै बेजों लोगोसे बेना बिराद गिदिर जादों आरोखि दख'ना गामसा कम्पिउटार लांनाया बे बिराद भुल जादों आरोखि सोरनिबा दखान दङ आरो नैबे गंसे दखानावबो आरो बे फोथैनायाव एसे फिसा गस्ला लांदों खेमसेखालि लांदों होमबाबो नैबेना बांद्राय खहा जादों आरोखि दा जाहाथे बेबादि दा जाथों जों बेखौनो खावलायो सोरबा अर्गानाइजेसनफ्रा सोरबा सिक्रेट बाइसफ्रा बिदि साननानै मावदों नामा जाहाथे दा मावथों नङा होमबा जों खावलायदों हारिनि जानानै बेखिनिखौ बुंनानै आं आफादगिरि जानानै गिबियावनो मिडिया पार्सननिसिम वेलकाम जासिबाय दा जों दिनैनि बे थांनाय हराव मोनसे जाब्रबथाय जादोंआनो बे जाबाय नैबे जाबाय बाबुनि दखान बेयाव गोबां मुवा जों मिथि मोना सिखाव लाना थांबाय आरो कम्पिउटारनि जिथु अस्त्रपाति दंखौ लांजोब्बाय आरो बिउटि पार्लारनि जिथु आइजेंफोर दंमोन बेखौ लांजोब्बाय आरो दख'ना दंमोन गामसा दंमोन गस्ला दंमोन गोबां दखाननि फाननो लाबोनाय मुवा दंमोन दा हरखाबैनो बेखौ जों मिथि मोनै हरावनो लाना थांजोब्बाय दा बिनि गेजेरजों जों सेलेखा हालामनि जानानै जों सानदों मानोना जों बे गोदोसोनाय बे हालामनि जों रायजो राजा जों गोजानाव हाथाय बाजार खालामहैनो हाया बेयावनो जों संख्रि बानलु गस्ला गामसा एसे एनै फाननानै जों बावनो सोलिबाय थायोमोन दा बेखौ दिनै हरखाबै सोरबा सिखाव महरै लाना थांजोब्बाय दा जों ओनसोलनि रायजो राजा खोब दुखु मोनदों मानोना बे रोखोमा जोंनि बे हालामा बर' गामिया बबे लामाजों जों रांखान्थि फारियाव जों जौगानो हागोन बेखौ जों दा गिनाय मोनदों दा बेखायनो जों खावलायो ओनसोलनि जानानै जोंनि बर'नि सरखार बा आसाम सरखार बा पुलिस बिथांमोननि खाथियाव जों गसर गाबो जों खावलायो मानोना बिथांमोननि मदद मोनाबा खुनु जायगायावनो जौगाथायनि हाबाफारि जों लानो हाया बिथांमोना फरेस्ट पुलिस बिफाननिफ्राय बे ओनसोलाव मालाबाबो फैफेरा नायफैया रायजोफ्रा बोरै रायजो जादों सिखाव जादों ना दाखात जादों ना लामा गाज्रि ना दालां गाज्रि ना आबाद गैया बेखौ खुनु सरखारनिफ्राय नायफैनाय जाया दा जोंनि बिटिआर सरखारनिफ्रायबो जेब्लासिम इलेक्सननि जितु माबा जायो बै समाव बिथांमोना फैयो रायजो राजाखौ अनसायफैयो नाथाय दिनै रायजो जानायनि जितु बोथोराव जोंनि खना गफायाव मा जादों जेरै मेडिकेल गोग्गो सावस्रि लागोन दिनै मेडिकेल प्रुफ जोंनाव फैया आरो सोलोंथाइ बिथिङावबो जोंनाव फरायसालि गैया एमइ स्कुल गैया एलपि स्कुल गैया हाइ स्कुल गैया 7 किल'मिटार 8 किल'मिटार जों थांनानै फरायहैनाङो बे मोनसे ओमफ्राय फारसेथिं जों मेडिकेल होनबा खना गफा जोंनाव दै गोग्गो दै लोंनायनि जेबो राहा गैया वाटार पाम्प दिनै बानायगासिनो दं दाबो जायाखै दा खिन्थु जों ओंखायनो जों लुबैयो जोंनि बिटिआरनि बा इण्डियानि नागरिक हिसाबै गुबुनाव जेरै रोखोम आलो गोजोनै थांनानै थानायनि जेबो लामा दङ बेफोरबायदि लामाखौ जा सरकारा जोंनोबो हरो जों बेखौनो रायजोनि जानानै जों खावलायो सरकारनि खाथियाव जाहाथे जोंबो गुबुन जायगायाव जेरै जौगाखांनो हादों गासिबो बिथिङाव जों बेबायदिनो जौगानो लुबैयो दा जों बेखौनो सरकारनि खाथियाव एबा जों दैदेनगिरि गेदेमा सुबुंफोरनि खाथियाव जों बेखौनो बुंनानै जों हास्थायो जाहाथे जोंबो समान समानै जौगालांनो हायो आरो दिनै बे
सासे ग्रेजुवेट मानसिया साख्रि गैया बाख्रि गैया बिथाङा दखान होनानै जादोंमोन दा बेखौ इनाय भाबै लांनाय जाहैबाय दा बेफोरनि सायावबो जाहाथे सरकारा अननायनि गेजेरजों माबा मोनसे पुरन खालामहरो खोमा बेखौनो जों बे कमिटिनि जानानै गुरै खावलायबाय। सेमोन थांनाय 2022आव सिगाङाव आंनावबो हाबनाय जादों आरो आंनिजों हाबनाय लोगोसे दखान गंनैसो खावनानै लांदों। माने आङो सान्दों आरो सिखावफोरखौ जोंनि बे सेलेखा ओनसोलनि नङा बायदि मोन्दों। दा अनेक साइडनिफ्राय जोंनि सेलेखा बे ओनसोलाव मानसिफोर फैनाय जाबाय गोदान दा जोङो बुंनो हाया रावखौबो सन्देह खालामनो हाया। लस जादों नंगौ आंहाबो 20-25 हाजारसो लंपेन्ट गस्ला आंबो दखान होयोमोन ओमफ्राय बे बुस्थुखौ मोनायाव खावनानै लांनाय जादों। आङो थारिखफोरखौ लिरनानै दोननाय जायाखिसै आरो बारायखौ आङो गोसोआव लानो हानाय जायाखिसै आरो थांनाय बोसोराव माने सेमोन दा ओमफ्राय बेफोरखौ जोङो बेबायदि गोसोखांलायनानै जोङो बिदि मिडिया लेंहरनाय जायाखैमोन आरो जोङो लेंहरनोबो रोङामोन। दा दिनै बेयाव गिदिरसिन जानाय हिसाबै लेंहरनो हाबाय आरो आं खोब मोजां मोनदों। जोंनि जे ओनसोलाव बेबायदि पुलिसबो फैया जेबो फैया जेबो डिउटि गैया बिदियाव सिखाव सोमजिनो हादों आरो दा आङो सान्दों बे जोंनि दानि सरखारफ्रा मा खालामनानै थाखो पुलिसफोरखौ मानो बिदि खालामखो जेबो डिउटि गैला आर्मि डिउटि गैला नैबाहाय सिखावफ्रा सोमजिनो हानाय जादों आरो दा आं सानदोंमोन मा बेबायदि जायालासे जोङो दानि सरखारफोरखौ बेबायदि मोजाङै पुलिसफोरखौ डिउटिफोर फाथायलायोबा मोजां माबा साजेसन होनानै जेन बिदि सिखावफ्रा जानो मोनै सिखावफोरखौ हमनांगौ आं बेखौ बुंनानै थाथ'नाय जाबाय। जोनोम सान आरो गुबुन गुबुन नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बोब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बोब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बोब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बोब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।